हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान ब्लगावहाय गोदान मोनसे जायगायाव फैदों। लकेशना आलादा, सिस्टेमा आलादा। एसे ओरै नायसाबदो। जायगाखौ नुनानै नोंसोर एसेब्लाबो हमदांनो हादों जानांगौ ना? हाखागोन आं माबे जायगायाव दंफैयो दिनै। एसे आप टु डेट जायगायाव दंफैयो। आप टु डेट माने ओरैबायदि आप टु डेट माबायाव थांगोन आं। दिगुलि पुखुरी ना मा पुखुरी गोलाव फुख्रियाव थांगोन आं दिनै। बेसेबां गोलाव बेखौ अफ्रिया सानस्रिगोन। सानस्रिगोन माने एसे नायसाबैनोसै। बिदिब्ला जोङो होलांबाय थानायसै नङा होमबा? होलांबाय थानायसै माने दावबायलांनोसै माने थांगासिनो दङ। जों दाहाय सावगारिखौ ससेब्लाबो होनो नाजागोन। सोरखौ लोगो लानो फैदों? गुवाहाटी टाउनाव ओरैबायदि ट्राफिक जाम, बेफोरखौ जिसिबि लाना उदलाजोबनांगौ अब्लासो स्लिम जागोन। गुवाहाटीनि मोनसे जायगा, मा जायगाथाय बियो? ओरैबायदि जायगायावसो फैखादों। नै दा बैयाव गाखोना नायगोन सालाखौ। बै बे आइलेण्डआव हाबहैगोन दे ना मा? बैयावहाय हाबहैगोन। दैयाबो एसे बोरैबा उल्थां बाल्थां जादों। वे ना मा वे बावहाय फैदों एसे। ओमफ्राय बावहाय फैनायनि जाहोनाबो एसे गारि दोनफैदों नालाय हाबैनो एसे हाखुनोबो ओंखारदों। एक्सुवेलि जोङो दिनै सार रन्जन दैमारिखौ लोगो लानो फैदों। हरा बे खाथियावनो एसे लोगो लाहैनोसै। लोगो लानानै ओमफ्राय नै माने ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन धामाका। ओरै बे साइडखौ नायना लाखा। बै बे गोजौआवसो जों थाबायगोन बुनायावहाय। बै बे गोजौआव थाबायगोन दिनै। माबायदि थाबायगोन जों बेखौ मोनथिदोंला। एक्टर गाज्ला दिनै माबा स्टेन्डार्ड नुजोबदों मानसिफोरखौ एसे। हाजारखि बुङा मानो गस्ला गुफुर गाननानै फैयोब्ला एसेब्लाबो मानसिफोरखौ स्टेन्डार्ड नुखायो। साब नायगोन गुवाहाटी टाउनाव एसेब्लाबो आबदा मारि फैदों दिनैहाय। आबदा माने नै बिजों नुवाखै, बेखौ नुब्लानो सिनायखायोबो। ओरैबायदिखा पार्किंनि जायगा गैया नालाय। पार्किं भी नहीं है। दाना सफैलायबाय जोङो बाजै हटेल, गय हाथाइनि गुवाहाटीनि बाजै हटेलाव। माबा मोनसे उदैखौ फुजा ना मा होनना बुङो, उदैया जाला उखैनाया। नैबे हाबनायसो जाहैनाय मोनसेया लामा बारस'लायबायबा आराम बोख्लाबैनायसो जानाया। ओरैहायबो नै बाजै हटेलावहाय ओंखाम उखैनो हाथारला नामा रायलाय? माथो सिगां दावखोथारदों। बाजैयाव थारमाने होबोदों। ओंखाम उखैनो हाला सासेयाव नै। थ' लोगोफोर फैयै फैयै जोङो मा जायगा होनदोंमोनलाय? 6 माइल। 6 माइलखौ जों मोनफैबाय। 6 माइल जायगा ओरैहाय माबा माबि। गुवाहाटीनि आर्मिजों बैयावहाय जिरायना थाबाय थादोंमोन। ओमफ्राय दा जों फैबाय दा। ओमफ्राय सारजोंबो रायलायखांबाय माने लोगो हमखांबाय। दुख सुख मोजां गाज्रि गोबां खोथा सावरायलायबाय। ओमफ्राय बे बाथ्राखौ गैयाब्लाबो 3 घन्टासो 3 रिंगासो जादों जों। गोदो जों गुबुन हादोराव थायोब्ला जेरैबायदि रायलायो थिग बेफोरबायदि सारनि गोसोआ दाबो 19-20 जायाखै, थिगैनो दं। बेखिनिखौल' बुंगोन। थ' जिखियानो जादोंला सारनि बाथ्राखौ खोनासंनोब्ला बै मोनसे गिदिर चेनेलाव हाबनानै नायहैनो हागोन। थ' बिदिब्ला जों बे मोनसे लामाजों बबेजों फैदों बिसोर दान्दिसे खोन्थानोसै दे। बे जाहैबाय 6 माइलनि माबा माबा साइन्स मिउजियाम। साइन्स मिउजियाम माने आंबो एसे माबा नालाय, सालाया डाबल एम ए फरायनाय नालाय बे आरोखि। मा जाखो बे गारिखौ सौब्लाना खारबालाय माबोरै जागोन? गोजौजों खारनो हायोब्लाथ' ओरैबायदि जागौमोन।
गुवाहाटीनि रड होननानै बुङोबा बांद्राय फुटानिबो खालामजाया बोरैबा जुरिमाना खालामगारो ओंखायनो गाननानै लाखादों आं नायदो मोनसे फिथाइखौ बेखौ गानाब्ला मा जागोन जुरिमाना ओरैबायदि जुरिमानाखा मा जालायखो माने जानाया जाहैबाय सिगाङाव ओरैबायदि मोनसे गारि एक्सिडेन्ट बा माबा मोनसे जादों सौख्लायदों नै बेफोरबायदि जादों आरोखि गुवाहाटी टाउनाव फैदोंब्लाना एसे मोजां सांग्रां जाना फैनांगौ ओमफ्राय दखान फिसा फिसौफोरखौ होख्रांदों दखान फिसा फिसौखौ नै पुलिसफ्राबो वमेन पुलिसफ्राबो बिराद साफा दङलै दखान फिसा गय दखान माबा माबि दखान बावहाय नैबे साइन्स मिउजियाम जायाखै दे आंनिया बुंनाया सरि क्षमा खालाम गय दखान फिसा सिगारेट माबा माबि फानोमोन बै खर' दाबो दङ थ' बिदिब्ला जोङो नङा होमबा बे साइन्स मिउजियामाव हाबनायनि थाखाय गेट ओरैहाय दंनाय ओरै एसे खोन्थाहरबाय आं दा जोङो ओरै राइट टार्न बास राइट टार्न लाबाय जोङो राइट टार्न लानानै ओरैहाय बै खाथियावहाय मोनसे माबा दं हाइवे रड आगसिजों दावखोब्ला हिलं मोनहैगोन मेघालय मोनहैगोन माबा माबि बायदिसिना आग्रुं बाग्रुं बेफोरखौ मोनहैला जोबगोन थ' बिदिब्ला जोङो नङा होमबा लोगोफोर दै फारसे थांबाय शिलं आरो मेघालय बायदि रोखोम माबाखौ मोनहैगोन जों दा जाहैबाय बिटिसि बा बिटिसि नङा बिटिआर दाखालिसो गोदान जानाय ना बिटिआराव जों थांगोन जाहैबाय ओमफ्राय नै बावहाय ट्रेफिक दङ ट्रेफिक रुलखौ जों मानियाबा जों लगालग 30,000 40,000 जुरिमाना बिदिया जागोन जाहैबाय मा थाबनो थांहोआब्राबो थांनो होबायथ'दो बिदिब्ला जों दावबायबाय लांनोसै एसे मोजांनो आराम ओरैहाय माने हनै बिथाङाबो सासे एदा हरबाय आं हाब नैबे जाहैबाय मा सिटिमोन मेट्र' हस्पिटेल बियो ओरैहाय नायदो नोंथांमोना बावहाय सोरबा गिदिर लोमजानाय जायोबा बावहाय थाखा फैसा गोनां जायोबा मेट्र' हेल्थ सिटिनो मेट्र' सिटि माबा माबि बायदि रोखोमनि दङ ओरैहाय जों दा बिटिसि नङालै बिटिसि ना बिटिआराव गेस्ट हाउस बड'लेण्ड माबा जोब्बाय जोंनिया बिटिसिआरनि चिफ मिनिस्टारा जोंनिया मा खालामदोंथाय हाग्रा दुजोब्बाय बेखौ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै आरो दिनैहाय आंनि ब्लगखौ बावहायनो बाय